तो लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल। तो लोगोफोर आं दायो थांगासिनो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि रौताया होननाय जायगायाव बड'लेण्ड फोथाराव। तो बेहाय 55 माने बाजि आबसु कनफारेन्स दं, बेहाय थांगासिनो माने। तो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था। आं दायो दङ जालुकबारिनिफ्राय आं थांसिगोन दा। ओमफ्राय जा लोगो मोनदों सासे राजिब बसुमतारी ना, राजिब बसुमतारी, बिथाङा गरेस्वरनि जायो। एग्जाम होनो लोगो मोन्दोंमोन। तो जों थांबाय थानाय नोंथांमोना नायबाय था। गारिया बिराद भिर आरोना, ट्राफिक जाम जाना दङ। नायनो लादों जायगाफोरखौ बरियानो। तो दायो थांगासिनो रौता। फार्स्ट टाइम थांदों दे लोगोफोर, आं माने मिन्थिया जायगाखौ, उदालगुरि डिस्ट्रिक्टनि रौता जायगायाव आरोना। तो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय जोबजासिम। लोगोफोर रौता मोनफैबाय। बेनो दा 655 एनुवेल कनफारेन्सनि गेटआ बेनो आरोना। तो आं दायो थांबाय थानोसै, थाबायनांगोनसै खोमा। लोगोफोर मेन गेट मोनफैबाय, बेनो मेन गेटआ आरोना। हर जाबाय, आं गोजांदों आरोना। तो दासो सफैदों, 5टा बाजिबाय। 3 घन्टा गुवाहाटीनिफ्राय 3 घन्टा गारियाव गाखोदों आरोना। तो हाब्रुथार नै। तो हाबहैनोसै। तो लोगोफोर दायो माने माबायाव जोंनि रुमाव मोनफैबाय। बे दसेनि उनाव दिल्ली गेटआव थांगोन। तो जोंनि डिस्ट्रिक्टना नै पुरा लामायाव उन्दुगासिनो दं आरोना। दा दसेनि उनाव जोङो दिल्ली गेटआव हाबनानै ओमफ्राय हराव एग्जिबिसन मा दङ नायगोन, ओमफ्राय देखायजोबगोन आरो गासैखौबो। मेंबाय दहाय गुवाहाटीनिफ्राय फैनायाव, सोमावजोबलायनाय जादों देहा सोलेर सब। तो नायबाय था नोंथांमोना। नै लोगोफोर, जों दा ओंखाम जानो नागिरदों आरोना। नानि खर'खौ मोनग्रोबाय नै, नोंथांमोन नायनो हागोन नानि खर'खौ आरोना। नै जा जोंना सारा नानि खर'खौ जानसिगोन। माने दहाय 6टा बाजियावनो आं पुरि गांसे आरो माने साहा कापसे लोंनायानो दे गुवाहाटीयाव। ओमफ्राय फैनानै दिनै माने ब्रड लाखिदों आरोना। ओमफ्राय दा मोनफैनानैसो ओंखामखौ जाबाय आरोना। मेक्सिमाम 18 घन्टा जाबाय आं ओंखाम जायैया। दा नै ओंखाम होबाय आरोना, ओंखामखौ जाना लाग्रोनोसै। तो नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ कन्टिनिउ। नै लोगोफोर, नै लोगोफोर मेन स्टेटआ बेनो। अडिशनखौ होना फैबाय। होना फैनानै आं माने अडिशन होदोंमोन आरो। ओमफ्राय दा एक्जिबिसनजों एसे नायहैनोसै मा दङ। माने भिडिअ खालामनो सोलाबाखै आरोना, एसे बेहायनो स्टेजआव जिरायना थानो गोनां जादों। तो नै गाबोन सानाव आरो मोजां देखायगोन। नायदो नै हरनि भिउखौ आरोना।
pokon ini. FJBC no arna. Ek shen nakana emre nei jakoi khaloi kerna dongtar. To जों एसे नायनोसै दुकानानो बन्द जाजोबबाय माथो हाय हटेलफोरा दङ बिराद गिदिर एलेका आरोना